मोनथायनिबो मोदै जिउ मोनखालिनो गाबदोंमोन अब्ला बे मोनथाया जिउनिनोमोन। दिनै एसे नखरनि बिथा थिनाया बे मोनथायनिनो मोदैमोन। दिनै जोंहा एसे नखर बांबोबाय, जोंनि बिखाया देरबोबाय। बहा आरो मानि दाहानि मोदै? नों मोदै सगारनाय जोनोमनि बेनो गोजोर मोदै। मोदैहाबो बेसेन दङ, खालि दुखुनिल' मोदै दाफस'। खुसिनि मोदैयाव अनसायनाया गोथार। बे मोदैखौ मोननो आरो गहोनो हानांगौ। दिनै जों बर' माहारिया खोमायै खोमायै गोबां दाहानि मोदै बोहैबोनांबाय। नै दाना जोंनि बिखाया गेदेर जानानैबो गोबांहानो मानिथो दुखु? आं हले मोनथायनि गोजोननिसो मोदै बोहैहोदों दिनै। आंनि नखर लांगोनाया उरबोगोन, 40नि मासिया 60सिम बांबोगोन। जिल्ला फेहेरै फेहेरै 9 जिल्लाया नखर दागोन। बेवहायनो जोंनि फिसा फिसौहाबो गेलेलांगोन। दिनै जों संकसनि गाथोननिफ्राय साहा लखिमपुर नांगोन। बेवहाय जोंनि गांनाय उखैनायनि फारि सिनायलायगोन। आं गाबज्रिगोन जोंनि बर' रावैनो। नै बर' हारि, उन्दुनानै दाथाबावसै, सिखारलायदो फारा फारि। जोंनि मोनथायनि थाखायनो बिफा उपेन्द्र ब्रह्मआ बुंलांदोंमोन। बेनोथ', नों मोनियाव गाबनांदो, नाथाय मोनब्लाबो नोङो गाबनांगोन। बे गाबनायनि मोदैया अनसायनायनि जागोन। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।